नैथि मंगलबार बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै एसे खुलुमस्राहैनो र' आफा बोराइ बाथौनियाव जे बाथौ थानसालिखौ बेखेवनायनि हाबाफारि आरोना दिनै उद्बोधन खालामगोन स' नायलांबाय थादो नोंथांमोना। नोंनो बिमागुरु बिफागुरु बर' माने बैसो माने सिबाय सैथो इसोर गुरु आहाम नैदिनि माग दाननि बुखाना गोथार मंगलबार नैथि मंगलबार सानाव जोंनि बे बिटिआरनि नै बुंथिगिरि बिथाङा गिबि गिबियावनो नोंनि गोथार कासनो आलारि बाथि लगायग्रोबाय आफा बेनिखायनो गोसो गोथारै नाजावनानै 50 घर गामिनि जानानैनो बे बिसारा नोंनो गोथार थानसालियाव आलारि बाथि लगायबाय गय जरा फाथै जरा होबाय गासैबो नाजावनानै अरायसिम थाबाय थानांगोन नों आफा सोरजिगिरि बोराइ बाथौनि गोथार थानसालियाव थानानै बे 50 घर न'खरखौ अनसायनांगोन नों आफा सोरजिगिरि बोराइ बाथौनि गासैबो आर'ज खालामनो जाहाथे मोजाङै मोजाङै थाथों बे अरायसिम आलो गोजोन थाथों होननानै बे हाबाफारिखौ जोङो मोजां जय श्री गसाइनि जय साथि लगायनायनि जय गोथार जागायजेननायनि मानगोनां फिरफिला बिरहोनो थाखाय आलासि लिंबोदों बे बिथांनि मुंखौ आं खारना होनो सानदों। बिथांनि मुङानो जाहैबाय मनरन्जन बर' बोसोनगिरि बागानपारा बियाब बाथौ गौथुमनि बिथाङा खामानि मावगासिनो दङ। बिथांखौ फिरफिला बिरहोनायनि आगोल आगोल जोंनि गामि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। आखाइ खबना हरनाय जाबाय। बिथांखौ गामि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायबाय। बेजों लोगोसे जोंनि नैबे हाबाफारिखौ जागायलांनो थाखाय मानगोनां आलासिखौ आं गुरैयै खावलायनाय जाबाय। थांगार जा गुरुं जा
जाबाय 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 दे जाबाय Filaka kulum. Arus.
बाथौ धोरोमनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय गासै बाथौ सिबियारि रायजो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनायखौ बावग्रोनाय जाबाय। हे मुलुगनि आफा बाथौ मिथि मोनहरा नोंनि मावगोमा गोथौ जेबो गैजारोङि हावरिया सुबुं आङो खुलुमहरबाय खुलुमहरबाय थिग बेबायदिनो जोंनि नैबे बावैसो बिरहोनाय फिरफिलानि गाबाबो मोनबा गाबनि सिजों सुजानाय गांसे फिरफिला। बे फिरफिलायाव ओं ह्रिं क्लिं फोदसे बे सोदोबनि ओंथिखौ लानानैनो बेहाय बेखौ सुजाबनाय जादों। ओंनि ओंथिया जाबाय अख्रां, रिंनि ओंथिया जाबाय बार, क्लिंनि ओंथिया जाबाय दै, फोदनि ओंथिया जाबाय हा आरो सेनि ओंथिया जाबाय सान। बेहाय बे मोनबा बोराइ बाथौनि जा राव बे रावखौनो लानानै बे फिरफिलाखौ मोनबा गाबजों सुजानाय जादों। जे मा होनदों जोङो बेखौ सानखौ जोङो गोजा गाबजों अख्रां गोजौआव जिथु बिरबाय बे बिरनाय फिरफिलानि गोजौसिननि गाबा मा गोजा। गोजानि ओंथियानो जाहैबाय मा सान आरो बिनि गाहायाव सोमखोर, बिनि ओंथिया जाबाय अख्रां, इनि गेजेराव गुफुर गाब, बिनि गाबानो जाबाय बार, ओंथिया जाबाय बार। आरो बिनि गाहायाव जाबाय मा गोमो मै गाब, बे गाबा जाबाय हा। आरो ओमफ्राय बेनि गाहायाव दङ मा गोथां, बेनो जाबाय दै। बे मोनबा गाबजों रंजों थारमाने मोनसे गांसे जाफुंसार फिरफिला। दा सानआ मा गोहो दङ, साननि ओंथिया मा जागोन? साना जोंनो जोंनि देहा सोलेराव थानाय गोहो बोलो आरो जोंनो मा होयो सोरां होयो। बेनि गाहायाव मा माने सोमखोरखौ माखौ होनदों अख्रां। अख्राङाव मा जत' जिमान मुवायानो जा गाज्रियानो जा मोजाङानो जा बे गासैबो ज' जानानै खौसेयै थादों। बेखायनो होनदों मा बेखौ गेबें गुवार आरो खौसे। अख्राङा खौसेखौ लाबोयो। इयाव
अख्राङा खौसेखौ लाबोयो ओमफ्राय बार गुफुर बारा मा होयो गुफुरनि ओंथिया जाबाय बार बार बे बुहुमाव जुदि बार गैयाब्ला बार थायाब्ला जायखिजाया जिब जुनार हाग्रा बंग्रा बेफोरो थांना थानो हाया बेनि ओंथिया जाबाय गोथार आरो सैथो आरो जिउ गोथार सैथो जिउ बारनि ओंथिया बेखौ बुंदों बेनि गाहायाव थाबाय मा मै गाब गोमो बेनि ओंथिया जाबाय मा हा हाया हानि माबाया जाबाय सहायसुला बाथौ थानसालि जोंनि गेजेराव नुजाथिबाय थाबाय दा बेयो थाबाय थागोन ओंखायनो जों नै बाथौ थानसालिखौल' गायसनना दोनब्ला जाया जों बयबो फैनांगोन बेहाय सिबिनांगोन जों धोरोमखौ अनसायनांगोन अब्लासो जोंनि धोरोमा थांना थाबायगोन आबौ आबैनि दिननिफ्राय जों माने कोनो जायगा गैयालासेनो हाग्रा बंग्रायाव थांनानै आबौ आबैमोना मोदाय सिबिदोंमोन नाथाय बाथौखौनो मोदाय होनानै रायसनोमोन बे मोदाय सिबिनो हादोंमोन दा जा बर' हारिनि गेजेराव बर' सुबुंफोरनि गेजेराव बर' रायजोनि गेजेराव गंसे जेब्लानोखि गासैबो जायगायावनो बेफोरबायदि धोरोमनि थानसालि थागोन अब्लाना बै धोरोमा उनफोरालागै थांनानै थाबाय थागोन नाथाय बेफोरबायदि थानसालिनि गैयैनि जाहोनावनो जोंनि बर'फोरनि गेजेरनि जि बोराइ बाथौ बे बोराइ बाथौआ लासैनो गोमालांदोंमोन जायनि बिनिमयाव हयथ' दिनै सोरबाया खृष्टान जाहैदों सोरबा जयगुरु जाहैदों सोरबा कृष्ण गुरु जादों सोरबा ब्रह्म धोरोम जादों नाथाय नैबे थानसालि जोनोम फैबाय हानायनि उनाव रावबो बर'फोरा थांनाय नङा बे बाथौ धोरोमखौनो सिबिगोन ओंखायनो आङो खलमारि गामिनि गासै बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ खावलायदों नोंथांमोना नैबे जोंनि गेजेराव गां गसंना थानाय बाथौ धोरोमनि थानसालिखौ बयबो सिबिनो फुजिनो अनसायनो नाजा अब्लानिखि जोंनि साननायफोरा जाफुंजोबगोन आं बारा बुंनो लुगैयाखै समनि आंखाल आंनि मोनसे खोथा आं बुंनो सानदों आं उन्दैयावनो नैफोरबायदि धोरोमनि सोमोन्दै धोरोमखौ फोथांना बोरै लाखिनो हागोन बैफोर खोथाखौ आङो सानोमोन साननायनि जाहोनावनो जोङो सानसेखालि खलमारि गामियाव जोङो आफाद दानायसै आफादा गैयामोन जोङो 1968 मायथाइयाव सेराफादा जिल्लानि माइ नानायाव जोङो गेरुवानि गुमै बुद्धि गुमै आं खनेस्वर खथि बेनिफ्राय खायसे सुबुंफोरा बेयाव सावरि जानायाव माइ नानाय सावरि जानायाव नैबे खलमारि गामि आफादाव आफाद दाजेनदों जोङो 1968 मायथाइयाव बेहाय थारमाने आगोलनि सुबुंफोरा रोंगौथि जेबो गैयैनि जाहोनाव बेफोरबायदि दाजायाखैमोन जों बेनि उनाव मोनसे दानानै आं मोनथाम बुस्थु अनुष्ठान दादोंमोन माने खलमारि कृषक संघ मुङै मोनसे आफाद दाबाय बेनिफ्राय अनजालु अनसाय आइजो आफाद नामा जोंनिया दा बेखौ दाबाय दानायनि उनाव आरोबाव मोनसे दाबावदोंमोन जे अलंबार लाइमोन आफाद दादोंमोन आं मोनथाम दादोंमन किन्तु मोननैया दिनैसिम दङ आरो मोनसे किन्तु एसे गोमारलांबाय बेखौबो बुरखांफिननांगोन बेखौबो लाबोफिननांगोन अब्लासो जोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय थानाय थिनाय जानाय लोंनाय गासैबो जोङो खौसे खामानि मावनो हागोन जोंनि बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायदों अलंबार लाइमोन आफादा दिनै माबानानै दङब्लाबो
बेखौबो जों बोखांफिननांगौ बिसोरनि गेजेरावबो खौसेथिखौ लाबोफिननांगौ जय सिजुमा गसाइनि जय अबंलावरिनि जय बा राजानि जाना थांगोन जेरै फरायनाया 1 थाखो पास जाबा 2 थाखो 2 थाखो पास जाबा 3 थाखो बिदिनो बैसागो 1निफ्राय 2, 3, 4 ओरै थांगोन मोनसे समाव इसोरनि मायानि लोगोसे लाइमोन बान्दो फैगोन लाइमोन बान्दो गायोब्ला बे लाइमोन बान्दोखौ नाङा होननानै रावबो माबा खालामनो हाया ना खालामनो हाया दा बे लाइमोन बान्दोनि समाव बे मा जागोन हाबा बान्दो बे हाबा बान्दोआबो इसोरनिनो माया सोरबा हाबा जाया होनना थानो हायो सोरबा जानोबो हायो किन्तु बे इसोरनि मोनसे सम फैदो आरो ओमफ्राय बे लाइमोन बान्दो बारबानो आधा बैसो जाहैलायबाय आधा बैसो बारबानो बोराय बैसो जागोन बोराय बैसो जोबबानो थैलायबाय थिग बिदिनो होमबा बे हाबा बान्दो थारमाने जुलि जानाय बान्दो बे मुलुगनि बुहुमनि रायजोनि बे नेमखान्थिजों बे सोलिसिगोन हाबफैबाय आरो रायजोनि नेमखान्थियाव बेखौ खुग्लुबनानै हेबनाय जायो बिनि उनाव नेक्स्ट सानि 4थि बान्दोआ आरो खांग्रायनाय जागोन बेबो इसोरनिनो मोनसे नियमनि गेजेरजों थाङो जेनेबा बोराय बान्दो बोराय बैसो जेरै जेरै माबानिफ्राय सेंग्रा सिख्ला लाइमोननिफ्राय देरनानै बोराय जाहैलायगोन बोराय जाबा मा जागोन फ्राय बोराय मानसिफ्रानो मोनसे सिन्थायाव फैयो आरो बेनिफ्राय दुखु आफोदा बारा जानो नागिरो बेमार आजाराबो बारा जानो नागिरो बैसोआ थांबाय नालाय बेराम आजाराबो नाख्रेबगोन इसेनि इसे बहा थाबायनोनो हाया जागोन बहा जानाय लोंनायनो हाया जागोन बेफोरबायदि आरो बेफोरबायदि होमबा बे समाव मा जायो है आं थाबाय थाला खोमा थैसिगोन खोमा है आं थैनायानो मोजांसै बेफोरबायदि सानो आरो बोराय जाबा फ्राय बोरायफ्राबो सानो इमान खस्थ' बोरै थाबावनो आङो है बब्लाबा मा सानाय जायो बब्लाबा हांथुनानै जायो बब्लाबा थाबायनो हाया जायो बब्लाबा जानो हाया ओमफ्राय जाबा नुदि हाना जायो ओरैबायदि बेनिफ्राय मुलुगाव थांनोसै बे बुहुमनिफ्राय बे थांनोसैखौ देखायनो थाखायनो बेखौ खांग्रांनानै हेबनाय जायो आरो बेनिफ्राय बै जोबथारनाय बान्दोआ खुग्लुबनाय बान्दो बे थैनाय बान्दो होनबा मानसिफ्रा बोरायनायनि उनाव थैनांगोन थैबा मेनिस मर्टेल होनना बुङो बयबो थैसुलाखा मोनसे समाव थैखानांगोन बेबो इसोरनि नियम